Welcome guys, once again my vlogs. जों दिनै थां दङ आं first time reading दङ reading माने फरे जों थानाय दा साइलनि काले पान्डावा जों दाबो थां दङ समबार बाजाराव स नरक सयाकारि नाय दंनि जों नरक नफ्रंनाय काम काफां नामा जों दिनै अरक बयस दंमोन जों साइमालिया तांनि हिनबा कबिरा क्लेम खालाय थानाय इंदे गुनि संस्कनाय दंनि बाङै नरक सयाकारि नाय दं तीन लगी दंदि ते एन्जॉय खेदि जों दाबो थानाय NH 108 बिदै नरक न्यू हाईवे नायना मुसुंथाय तीन लगी दंदि देन नाय दंदि ते चिनी चैनल न लाइक खेदि सब्सक्राइब खेदि ते शेयर खेदि कमेंट खेदि ते नरक ते ताम सानाय नंने हामजा मुरि के जों नेक्स्ट ब्लॉग तोनानि ट्राई खेनाय आसुना हामै ते सयाकारि नाय दंदि Different type cover. Yeah, quite distinct. Oh, quite distinct that. Chúng thang đầu xin das silog ni kalai pandawa. First time. Hello, hello. Happy man ini beli. Happy day. Kabar berera. Yes, dia happy nih. Oh, bro. Apa ya? Pura-pura. Emang Allah ini Haruna. Yang Hello. Hai na ka dinner ono जों bride by bride ni ngo groom ni picture phunong malia जों gifil ka horong mani bangai asung na hambai